खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 2025 बुधबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ जेरावबो जाफुंसारगोन सुथुरखौ दिनै गोरलैयैनो फेजेननो हागोन बहाबा दावबायनो बा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन मावनो लानाय खामानिफोरा दिनै गोरलैयैनो मावफुंजानो हागौ देहाया मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां मोननायाव गोसोआव गोजोननाय फैगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां जायो बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन आरो आयाबो बांनो हागौ सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिमा बिफानिफ्राय अननाय आबोरखौ मोननो हागौ गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन समाजाव मान मोननो हागोन लाइमोनफोरा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन फरायसाफोरा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव बोलो बांगोन मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हानायाव गोसोआव गोजोननाय फैगोन समाजाव मान मोननो हागोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां आयाबो दिनै बांनो हागौ नखराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआव गोजोननाय फैगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन मोनफ्रोमबो खामानिखौनो गोरलैयैनो मावफुंनो हागोन आरो गोदान खामानियावबो आखाइ होजेननो हागोन बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ गियाननि आंखाल जानोबो हागौ गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम बहाबा हान्थियोब्ला लामा सामायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां होनजायो अब्लाबो नाथाय देहाया बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनो हागौ जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जानोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां खाबु दिनै मोननो हागौ सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जानोबो हागौ गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंनो हागौ पजिटिभ साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा रांखावरियाव मोजां मोननो गोनांफोरखौ दिनै मोननोबो हागौ बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन देहाया मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननानै गोसोआव गोजोननाय फैगोन समाजाव मान मोननो हागोन फरायसाफोरा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम हरखाबै बहानिफ्रायबा गाज्रि खौरांबो फैनो हागौ बहाबा दावबायोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ बेफार फालांगियावबो मोजां होनजायो गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जानोबो हागौ नखराव बिमा बिफानिफ्राय अननाय आबोरखौ मोननो हागोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन देहाया बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों दिनै मोगा मोगि जानांनोबो हागौ जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां खाबु दिनै मोननो हागौ गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ
रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन देहाया मोजाङैनो थागोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ मावनो लानाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजानो हागौ सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआव गोजोननाय फैगोन पजिटिभ इनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां खाबु दिनै मोननो हागौ गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ मावनो लानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजानो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजावबो मान मोनगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन पजिटिभ इनार्जिनि गोहोम गोग्लैगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ इनार्जिनि गोहोम गोग्लैगोन बयजोंबो बाख्नाय जानो हागौ सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन मावनो लानाय खामानिफ्राबो गोरलैयैनो मावफुंजानो हागौ गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनो हागौ गोसोआव बोलो बांगोन समाजावबो बयजोंबो मान होजागोन न'खराव दिनै अनलायनाय फैगोन बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव बोलो बांगोन गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन समाजाव मान बांगोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां आयाबो बांनो हागौ समाजाव मान मोननो हागोन बहाबा हान्थियोब्ला जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन देहाया मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ न'खराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ बिसि फिसायनि गेजेराव दिनै मोजां सोमोन्दो थागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोद खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआव गोजोननाय फैगोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन मोनफ्रोमबो खामानिखौ गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिया मावफुंजानायाव गोसोआ दिनै गोजोननाय फैगोन गोदान खामानियावबो दिनै आखाइ होजेननो हागोन न'खराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन फरायसाफ्राबो दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांनो हागौ कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन माबा नङा माबा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ हरखाबै बहानिफ्रायबो गाज्रि खौरांबो फैनो हागौ समाजाव मानहानि जानांनोबो हागौ बहाबा हान्थियोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो देहाया मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन गुबुननिफ्राय हेफाजाब लानांनोबो हागौ अब्लाबो नाथाय नेगेटिभ इनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानाया गाहाम मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ माबा नङा मोनसे गाज्रि खौरांबो फैनो हागौ
सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन देहाया मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ बेफार फालांगियावबो मोजां होनजायो लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो गोब्राब जानोबो हागौ फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांनो हागौ दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों